غزالي وندومون ماشي مزيان شوماينا بجبر फान्थावखौ बिदि हाना लाबाय भाजा एवनोसै संख्रि हालदै लागायनोसै फान्थाव भाजा जानोसै दिनै संख्रि लागायनानै लाखाबाय बरियानो फान्थाव भाजा माथो गेलथेयो बेलथायनो दिगदारथार बे खेबग्राखौ मोननांगौ बेलथायनो आराम जायो खेबग्राजों खांख्राय बायदि खेबै खेबै फान्थाव भाजा नै बरिया जायो जानो बेसन थेसन होलायनाङा गेलेबायसोलै खालामगारगोन गैयालै बिदि एवजाबा जेबो गैया बेदर फिसा गैयाबाबो जानो हायो फान्थाव भाजाजोंनो फान्थाव भाजा लाफा भाजा बे मैथ्रु ओंख्रि बे मैथ्रु आलु जहल सयाबिन।